हेलौ गाइस, नै दिनै आङो मा जानो नागिरदों नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना। नै बानलु एरि देनानै लाखाबाय आरोना। नै आं माबा जानो खामब्रेंगा, जोंनि माबायाव होनो आरोना बर'आव खामब्रेंगा। ओमफ्राय नैबे दुन्दिया, ओमफ्राय नैबे संख्रि, ओमफ्राय नैबे बानलु देनानै लाखाबाय आरोना। बानलु देना लाखाबाय, संख्रि, ओमफ्राय दायो जानोसै आरोना आङो लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफ्रा। लुगैदोंदां नोंसोरो? फिथाइखौनो गोलैबायसो माथो। गोथावखा। बेखौ सिफ्लेनो आरोना आं मबाइलबा सिफ्लेना लानो। सिफ्लेबा साबसिन जायो माने। खामब्रेंगा। थिखिनि मानिलायबाय माथो। एसे हाना लादों आरोना आं नै। गोसाथ' आरो। बिराद बरिया गोथाव। फुरा देखादों आं बानलुखौ। बिराद गोथाव लोगोफोर। नोंसोरथ' जानो लुगैलायखाबायना। बानलुआ गोसाथार। थिखिनि मानिजोब्बाय लोगोफोर।
बेगरबो दङ ना बिराद गोसा लोगो बानलुआ जिफोरा देदों बानलु गोसा नङासो सानदोंमोन आं गोलोमफ्रुजोबबाय आं बेगर दङ दे बेगर जानो हाला लोगोफोर एसे हालौबाय जाबावगोन खिन्थु एसे जाबावगोन माबा जादोंमोन आयौहाय बारा सिथर जादोंमोन आरोना खेख्लाब खेख्लाब बिदि जाबाय जानो हाला लोगोफोर जाथ'ला जाला कुल' लास्ट दे बानलुखौ गोसाद्राय जाबाय आं बेखौ जानो हाला आरोना थाइथाम माग्लायबावबाय जानो हाला आं लोगोफोर बिराद आलौबाय भिडिअ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै आरोना लोगोफोर बानलुआबो जि बुरजा थाबावबाय ओमफ्राय संख्रि नोंथांमोना सोर सोर आं जानायखौ नायनानै लुबैखो कमेन्टआव खिन्थाहर बाय आरोना एसेनोसै